tu Gendra tu Nay बिसोरासो जाजोबनोसै नोंसोरनि आदारखौ फै Gendra tu अमाया बेना बे मासेया माथो दादागिरिथारलै आयौ माथो बमब्रसो माला फैनाय ओरैनो नोंखौनो खबर लानो फैदों आं अमाखौलाय माइसि बुरजा फिसिनानै दोनखोब्रा नोंलाय दुमफाव नोंनो मिथिखायो माथो बमब्र आङो अमा फाननानैसो दख'ना बायो मबाइल रिचार्ज सोयो बेथ' नंगौ नंनाया नाथाय मोनसे खोथा जाबायना र' नोंखौ जेब्ला आं कल खालामो ना बे टपिरामा मा मोनफैबाय थायोहाय मा जाफैबाय थायो नोंनाव बे टपिक गेल्लाखौलाय मा होननोब्रा दाउस्रि देलायखौ मोनैनि गाबफैदों आरो आंनाव माथो हाफाङा मिटिं लिंदोंनो दिनै टपिरामोनखौ दाउस्रि देलायमोनखौ सानैखौबो गामियाव मिटिं खुंनानै बुजा होनो नंगौनो माथो हाफांखौ किडनेप खालामना लादों नालाय बिसोरबो जात बेरे बिमानि खिथुआव आखाइ होनानै लायो जोजाथों एसे आच्छा दुमफाव मोनसे बिराद गिदिर खोथा जाबायना मा खोथा माथो अमा बेदरा बेन जासिगोननो अमा फाननोबो मोनला जानोबो मोनला जासिगोननो मा होखो दुमफाव अमा बेदरखौ फाननो होलानो आयु अमा फिसिनोबो मोनला फाननोबो मोनला जानोबो मोनलाबालाय बोरै जानांगौ जाखो आयै अमा बेदरानो आंनि जिउआ आयै जिउआनो खावसे थांनाय बायदि जाखागोनहाय नङादां नंगौलाय नंगौ आं निउसावनो मोनथारदों दिनै आयु सेसखासै अमाबो जानो मोनलाबा फिसिनोबो मोनलाबा फाननोबो मोनलाबा आयै अमा बेदर मोनजायाबा मा जानांगौ दे आङो आयै अमा फानाबा आं बोरै मबाइलाव रिचार्ज सोनो दे मा जाबावगोन दे आं अमा फानाबा अमा जानो मोनाबा जि गोथाव अमानो जाहोयो आङो मालाबा आं जानो गारनानै अमानो जाहोलायो आङो सेस मा जाबावगोन दे आयै दुमफाव गाबनाङालै गाबनाङा नोंनो बुंलाय बमब्र अमा बेदर जानानै आं इसेबां गोथाव मोनो बे अमा बेदरखौ जुदि आं मोनजायाबा बोरै जानांगौ दे इसेबां गोथाव मोनो आयै हायरे अमा बेदर मानो बिदि खालामनो सानखो दे बेफोरलाय बाथरिसो दा अमा बेदरखौ बन्द' खालामथारगोन ना थारा बेनि जेबो गेरेन्टि गैथ'वाना र' नेबाव साननैसो दानो गाबथ'नाङा उनाव बन्द' खालामथारबा गाब दे दा गाबनाङालै दुमफाव बाप्पावै मा गाबलु गाबलालाय मानि खुसियाव इसेबां रुखु गाबखोब्रा दुमफाव साला सुफात टपिराम सुखुआव मानसिया रुखु गाबो नामा साला नोंलाय मैया हराव मानोथो बोरमा मेन्दा बायदि गाबबाय थानाय बोरमा मेन्दा बायदि बे मानो होनबाय थानाय बेलाय दाउस्रि देलायनि दुखुआव मोनब्रा आच्छा दाउस्रि देलायखौ मोनैनि सुखुआव नामा बाप्पावै माबायदि सोंनाय होखोलै नोङो बमब्र आं एसेबां दुखु मोनदों दाउस्रि देलायखौ मोनैनि दुखुआव हरसे गाबाय नोंहा बिदिसो होनबाय आंखौ गावनि दुखुआबा दुखु मालायनि दुखुआ सुखु साला दुमफावखौलाय मानो बुंनांगौ नोङो सुखुआव गाबदों होननानै सिरिथा बालफोर आंहा मा जादों नुवाखै नामा अमा बेदर मोनजानाय नंला अमा बेदर फाननो मोननाय नंला बेसेबां दुखु दुमफाव गाबनाङालै गाबनाङा बाप्पावै माबायदि बुरखायखायो आंनि सिगाङावनो आं मेगन सायोलै साबाय था आगदानिया सालाय आगसिनिया सालाय सोरथ' हमथादोब्रा नोंनि मेगन थायनायखौ दुमफाव सानस्रि मिटिंआव थांनो ओंखाराखै नोंसोरो मानो मिटिं मोनलाय अमा बेदरनिमोन नामा आयु मा अमा बेदरनि मिटिंहाय बे हाफाङा मिटिं लिंनाया टपिराम दाउस्रि देलायमोनखौ हनै माथो टपिरामाबो बेयावसो दङ मानि मिटिंब्रा नोंहासो मा टाइमावनो लादों नोंनि मिटिंनो माथो दिनै हाफांखौ किडनेप खालामना लानाया मोनसिगोन दा एबार माबालै दाउस्रि देलायनि थिननायावसो मावदोंमोनलै दाना दाउस्रि देलाया आंखौसो मावदों जाबावो आंसोलायनो हाफांखौ किडनेप खालामदों होननानै बुंबावो दाउस्रि देलाया दाथ' दाया आंनिसो बारा जासिगोनलै मिटिङाव फिदिं जाबाय थादों नों दाउस्रि देलायजों औब्रा दाउस्रि देलाया आंखौसो किडनेप खालामदों होनबावबाय आंलाय हाफांखौलाय नाङा फाङा सासे हाबा जानाय हिनजावखौलाय गथ' गथाय गोनांखौलाय मानो किडनेप खालामनांगौब्रा सिख्लाबा बेलेगमोन आंखौसो दाय होबावबायलै दाउस्रि देलाया नोंबो नारेंखलनि दै नङा दे नोंबो हाब्रुनि दैखा मिन्थिखायो जों होद
dumfao बिदि होनाङाब्रा प्लिज हनै माथो गब्बरजों गुन्दायाबो बेयावनो दंखायो सोर गब्बरजोंलै ओइलाय बै थफिरा मा थुत आंलाय मालानि गब्बरजों गुन्दा जालायखोब्रा बेफोरखौ बादो दिनैलाय माथो मिथिङानो मिथिंनो अमा राजानिबो मिथिंबावसोनो माथो बेवाइफोरखौ एदावबाय थानायनि मा आंलाय माथो खोनायाखै है दासो खोन्थाहरदों आंनो हांग्रि मोनदिया मिथिं लिंग्रायाबा हांग्रि मोनदियासो बाव गावनि